नै माया नोंखौ बेफोरबायदि जादों होननाय खोनानानै दसे नायफैबाय आङो नोंखौ। मा आंनि सारादु मोनजासिगोन सानदोंमोन नामा नोङो? धै नोंबो मा खोथासो बुङो आरो। मिथिगौ जेरै मिथिगौ गोसोआवलाय नोंना बायदिसिना आंखौ लानानै गाज्रिसो सानखागोन। दे आरो नों जेखि साना बेथ' नोंनिसो साननाय। आंथ' गुबुननि साननायफोरखौ माबोरै सोलायनो हानो। आबा मेहेरखौ दुखुआव नुनानैसो बेहाय फैदों आङो। मिथिगौना नोङो नोंनि थाखाय बेसेबांबा खाबदो बियो। नाथाय नोंहालाय बेफोरखौ मा होनसानोलै माया? थेवबोदि आं थैबावासै नङा होनबा? एसे सोलायदो माया मिथिबाय? बेबायदिलाय आरो बेसेसिम थाबाय थाबाव नोंलाय? बेबायदिनो मोनसे गोसोखौनो लानानै जेब्लायबो गाज्रि। नों आंखौ फासयनो फैदों ना मादों बेवहायलाय? Just go, leave me alone. Sure baby. आरो नोंथ' दानो बहा गोजौआव थांनोब्रा? मानोना हजों गोजौआव आंनि थाखाय जायगा गैथ'आनो। बेखायनो उफाय गैया आरो फैफिननांबाय आंबो। बेखायनोथ' बुंदों आङो सिरि सिरि मेहेरखौबो मोजां खुसि थानो होदो। बिहामजोखौबो गनायदो जोंनि बिहामजोखौ। बेनो नोंनि थाखायबो मोजां आरो जोंनि थाखायबो मोजां। बेबायदि मानसिखौलाय आरो माथो नायबावनांगौब्रा? नाटकनि माया ड्रामाल' जेब्लायबो। थांब्रा नोंसोरो थां मानोथो फैदों बेयावलाय? नोंसोरखौ रावखौबो नाङा आंनो। दायाथ' खालामनानै लाबाय नालाय। आंथ' आरो मा बुंबावनो माया? बिसफोरखौनो लोंफ्लालायथारबाय नामा नोङो? बाराबाथ' बेसेबां लोंबा थैया बेखौ मिथिखाबावसोमोन बियो। नोंसोर बिदि होनबानो जागोन नामा? नाङा दे नायफिनांलाया नोंसोरो। आमफ्रायथ' बिदि बुंनोसो बेयाव फैबावबाय नोंसोरो। थार बाथ्राखौ बुंबाथ' नोंनि थाखाय फैबावाखैसो आङो। मेहेरनि थाखायसो फैदों आं बेयाव। नोंखौथ' रायबाबो मा लाब्रा? एसे रायजादो माथो खालामबावनो दायबो मावबाय नालाय नोङो। बिदि मानसियाथ' थैखाथारबाबो लस गैयामोनलै। बिहामजोखौसो बिदि बुथारनो नागिरलायबावदो नोङो। दाइनो थाब फै मिजिं जेरावखि थाङा। मानोलै गावहा माबा आंखौ नायनो लुगैबाय थायोदां? आबा नङा माथो। ना आइखौसो गिलायबाय नोङो? नङा आइखौलाय मानो गिनो आंलाय? मानोना बिमानाबो आंना जाद्रायाना नोंखौ बखिबाय थायो जे। आं उल्था बिनिखायसो बुंफिना मिजिं मानोना आइखौ आङो सनमान होयो। बिमा जानानैलाय गथ'खौ एसे एनै रायब्लाबो आं जेबो मोनखायाना। नङा अब्लाबो बांद्राय अभार बुङोबा बुंफिनबानो जाबायना। दसे बाहेरायाव थांना फैथ'नि आङो। थाब फैगोन दे आङो। औ दे जागोन। गिनाङा दे आं दङना। आइया माबा मोनसे रायोब्ला दायो बुंफैफिनगोन आङो। दे जागोन दे नों थांदोल'। मेहेरबो फन हरफिनबाय थादोंमोन आं हमासैना। माबाफोर बेस्थ' दङदां? दे जेबो नङा नों थांदो। दे होमबा ना। बांद्राय खामानि थिनबाबो मावलाबाय थानाङा दलद जिरायनानै थार रुमावनो। मा बखि बुंबाय थादों बियो। जागोन दे मिजिं। थाथ' दे होमबा जोंहा। दायो फैबा माबा मोनसे लाबोफागोन आं नोंनो। आंनि फेभरेटखौनो? औ माथो। खामानिखौथ' आङो मावफेरिखौबो मावनांगौ जाखाबायना दायो। उल्था उल्थाथ' आं बुंफिननो हायो नाथाय बिदिबा न'आव दावराव दावसियासो बांसिन जागोन ना मिजिं। बेखायनो नांगौबा खोनासंनानैल' थायो आङो। अब्लाबो माखासे बाथ्राखौ आइया थिर गावनाय बायदि बुंखायो बेखौसो एसे दुखु मोनो आङो। मा बेफोरलाय? मा बेफोरो? आरो आं सोंदों मा खालामनाय जादों बियो? आरो आं बुंबायना सानसोरां आङो माने नोंनाव खारसन फैबाय बुंखादों दा आङो। मानो बुजिया नोंलाय? ओइ मानो फैनांगौ ओमफ्राय नोङो? मानो होनबा आं नोंखौ मोजां मोनो बुंखाबायना बेखायनो आङो फैखाथारबाय आरो। ओमफ्रायथ' सरिलै बेबायदि आं दानो लाखिनो हानाय नङालै। मानो हाया बेलाय? आं एसे मोजां फैखाथारनायखौ नों आंखौ थांफिननो थिनदों नाथाय आं नोंजों फैनो होननानै फैखाथारबाय सानसोरां। आं आरो थांफिननायाव गैखाला। बेबायदि जायो नामा डाइरेक्टनो? मानो जाया बेलाय? जागोनथ' र' जानो नांगोन। बुंगासिनो आङो रावबो गैथ'खाया थांफिननो नों जल्दि। ओमफ्राय बैसागु बोथोरबो सफैखानोसै नोंजों आंजों स्राय जुलि जानोसै। एसेबां मोजां ग्रोब समावनो फैखाबाय आङो। आरो नायखा सानसोरां जुदि नों आंखौ लाखियाना आंबो बेनिफ्राय थांखाया। मा बाथ्रा जाखो बेलाय देनाय? आइयाथ' जिबायदि रागा जोंगोन आंखौ। ओइ आइनोन जेबो खिन्थाखैलै आङो ओंखारलांफिन जल्दि। बेखायनोथ' नों खिन्थायाखै नालाय खिन्थादो आरो। मा होनना खिन्थानांगौ जाखो आं दिनै? बेखौनो बुंदो आरो नों आंखौ मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनो। ओमफ्रायहाय आं नोंसिनाव फैखाबाय बिहामजो जानो। थै बोरै जाबावनांगौ जाखो? ओमफ्राय आंथ' दानो हाबा लानो गोसो गैथाराना। सानसोरां दाथ' जि मोजांसो जादों न'। नोंसो मेहेरनि देरसिनखाना बेखायनो जोंहा हाबा जाग्रोनोसै दे।
गोदाव सोराव बाथ्रा बुंलाबाय थानालै बेवहाय नोंखौ मोजाङै बुंदोंना आङो नों आलासि जानोबा अके ओमफ्राय बेबायदि थालांनाय गैयालै होमबा नों आंखौ मोजां मोना ओमफ्राय सोरबा बेबायदि फैखाथारनायखौ नों बेफोरबायदि बुंबाय आरो सानसोरां ओमफ्राय आं नोंखौ दानो लाथ'नो हायाना सना मानो बिलाय जायखिजाया थांफिनथ'दोलै नोङो बास ओमफ्राय आंबो बुंखाबायना आं थांथारा आङो बिदिजों बोरै जानांगौ जाखो दिनै ओरैनो मेहेरना फैना दंखायोना बिसोर थागोन आरो आंथ' मिथिलाना बेहायलाय जोंनि खोथासो बुंदों आङो नै आंबो बेयावनो थाबाय थागोन नों आंखौ लाखिबाबो लाखियाबाबो आंथ' बिनिफ्राय थांखाला ओइ मासे अख्रालै नों दिनै गोदाव सोराव बेबायदि खारसन फैयोनालै नङाथ' आजा ओइ आजा इउटुबसो नायदोंमोनलै आङो फैयाखै दे आजामोनथाय मोनथाय मा बुंलाबायखो नोंलाय आंथ' रावनिबो माथो खोनायाखैलै खोनाथारदों आबैजों थांनाया दानो फैबाय नों आजा बिदि नङा दे दे दा आबै फैबा फैदे आजा मोनथिबाय आं दसे फिल्म नायदोंलै आजा नुबाय बेसेबां प्रब्लेम जाखो नोंनि थाखायनो दा आजाया नोंखौ नुबा खिन्थासिगौमोन नायनो अब्लाबो आं जेबो मिन्थिया सानसोरां आं थांला माने थांला नों रायलायनो गियोबा ना आंनो रायलायगोन दे नोंनि आइजोंबो आफाजोंबो आंनो रायलायनानै लानोसै नङा मा सानमाना फैखो बियो दाख्लैसो बिनानावा बिदि जानानै थांबाय मेहेरान लाबोना दंखायो ओमफ्रायथ' आं बिदि जानो गोसो गैथारालै नाङालै दानो हाबा जानो गोसो गैथारा आङो ओजों आबै एलिसा गैयिनिफ्रायनो लांदां मोनथारबायहाय न'खौनो माथो मालाबा खेबसे आंबो थांनानै फैनायनांसिगोनसो नै हामा जालायखो आबौ सोरबा फैनो हासोरथ' फैखो आबौ सोरबा सिनायनाय लोगो जागोनदां आबौ ए हासोरखौबो लाबोखै बेबा र' होमबालाय दे होमबालाय आबौ थौ नायनोसै र' होमबालाय नायनि आं आबौ सौफैलायबायलै नै गालांथ' बादोंमोन बानायालाय आङो बिदि नाथाय उफाय नट थाङाबाबो जायाना खाथियावलाय मा जानो मेहेर दे जेबो नङा आं बेयाव थागोन ना आइयाबो एसे मोजां फैखाबायना एबारै बैसागु बोथोराल' सफैथारथोंसै ओमफ्रायथ' नोंजों आंजों जारलासो जागोन दे नै दाथ' ओमफ्राय नोंबो फैखाबाय लायनांगौबोथ' गैखालाना ओमफ्रायो होमबालाय थांफिननोसै आङो नों लायफिनदो आंखौ आयौ बोरै बुंखायो दिनै ओमफ्रायथ' लायबाथाय लायबाय डाइरेक्ट थिखोनानैसो लाबोगोनलै खोथा गैया माथो सानदोंब्रा मेहेरखौलाय बिदिनोब्रा आङो एकदम खुला खुलिलै आंना गासैबो नों ओमफ्राय आं थांबा बरिं जासिगोन ना जाया माथो आं बाव नोंजों थाबाल' थानाय जायो आरो होमबा नों आंखौ गोसोखाङा बेसेथो गोसोखांबावनो मेहेर आयै आंखौ गोसोखांबावला गोसोखांबाल' ओमफ्राय गोसोखांनायखौबो बुंलायनांगौ आरो माथो होमबालाय खुगाजों बुङाब्लाबो ना गोसो सिङाव थाबाय थाब्लानो जाबाय आरो नंगौना नंखायसो बुंदों आङो बा दाना लाजिनो ओंखारबावला नामा नोङो मानोथो लाजिनांगौ आंलाय नोंखौलाय ओमफ्राय थांद' नोंहा दा लेट जागोन न' ओइस थांजानो लुबैबावबायलै नङा दाहाया नोंखौ नागिरनोबो हानाय ना आंनि आदा सोनाया बहा थांगोन होननानै ओइस बुंखानायाबो नायनाय न'आवथ' ओमफ्राय आदासो दंखोमालै दायो बेवाइजों रायलायबाय थाथ'दोलै नोंहा रायलाया दे आङो मानो नङा मेहेर आंलाय मा रायलायनांगौ
रायलायनाय रायलायजायोब्रा आंनि आदा सानखासोना नोंसोर रायलायब्लाबो जेबो मोनाना आङो दे जागोन दे ओमफ्रायथ' फनखौ आं हरगोन दे नों हरबाय थानांलाया मिथिबाय जागोन दे आंथ' इसेबां मानि हरखायाना खनसे खननै हरनायाव नों जुदि हमाबा बेस्थ' दं खोमा सानखायो आङो आय' मासे बुजिदों नों आंखौ नों बायदि बहा नागिरना मोनगोनलै आङो होमबा नागिरहैदो आरो मोननोबो हानाय ओइद नांलालै नोंनो आंनि थाखाय फार्स्ट एन्ड लास्ट जाखाबायलै बेहायनो ब्लक खालामनानै दोनथ'बाय आं गोसोखौ आंनियाव औथ' आरोलै जागोन दे जागोन दे रा होमबालाय खनसे आइ लाभ इउ होनदोस्रायनो आयु ओइद गोबाव जाथारबायब्रा खोनायिया दे ना खनसे आइ लाभ इउ बुंदो बेखौनो बुंला आरो नोङो दादा मेहेर खोनाफेरि बायदि बोरै बुंखायो देनाय जिउआव दाबो खेबसेल' बुंदों नोङो ओमफ्राय आयु बेसेबां खोनासंबाय थानो लुगैयो आङो ओमफ्राय आंलाय माथो बुंबाबो मेंलायलाया देनाय जानला मानला थादे बे मानसिया दाथ' आंहा एसे खामानि मावहैलाबायनोसै जायालै नोंजों मोजाङैनो सावनानै लाबोबायमोन आयै ए दे मोजाङानो जाबाय हामजों नोंबो जानो लुगैयोमोन बांद्राय जानाङाहाय खुगाफ्रा बारा जायोनो आं बेफोरखौ जाखाया आयै नोंनो जादो दे अब्लालाय ओमफ्राय मिजिङा थांबाय आयै दसे एसे खामानि दं होननानै थांबाय दायो थाब फैनो खिन्थादों आङो औ खामानिफ्राव एसे थाङाबा नोंजों थाबाय थानोसै होनबा न'आव नोंनि गावदांदां महरखौ नायबाय थानांगौमोन कि बेबायदि नङा आयै दे जेखियानो जाया ओमफ्राय हजों नोंसिना न'आव थांनांगौआ बैसागुनि सिगां थांबोला मोजांमोन आरो आयै थांनायाथ' थांगोन र' मादैयाबो बुंखादोंमोन नै बिहामजो आं डाइरेक्टखौनो बुंनोसै दाथ' नोंनि फिसाया गोदोनानि माला खोमानि सना बेफोरखौथ' होनो हानाया बेबायदि हाथ'नाय नंला आखाइफोरावबो फैसा थाखाफ्राबो गैखायानो नोंथ' मोनथिखाबायानो बेखायनो हा हजों न'निफ्रायथ' हरखागोन ने बिहामजो बेफोरखौथ' जेबो रायलायनाय जाथ'वाखैमोन आयै ओमफ्राय हा नोंना गोदोफोर दाहोखानायफोरथ' थाखागोन ने बिहामजो जियानो जा बेफोरखौ लाबालाय माथो जायोमोनखालाय फैबाय नालाय फैबाय बेफोरबायदि लांदां समायाना एसेसो बिहामजो जानानै बेफोरखौ गानाबा सनानिखौ आंनाव फैसा थाखाफोर एसे थानायबालाय होगौमोन आरो दाथ' आंबो बहानिफ्राय मोनगोन बिहामजो नांलायला दे आयै आंनो जेबो नाङा बेखायनो दे बिहामजो एबा न'आव थांबोला एसेसो हा बेफोरखौबो रायलायनानै फैबानो जाबाय ओरैनो नङाबाबो एसे फिसाबाबो दंनायालाय आंनाव गोदो दाहोखानाय दंमोन आयै आं लाबोनायसो जायासै लाबोनांगौमोनहाय बिहामजो लाबो एबार थांबोला मिथिबाय दोनबोनाङा लाबो जारु खम समायगौमोन दा गानबोला नङा होमबा ओरैनो गुफुर गावदांखा आंनि बिहामजोआ दे आयै जागोन माने ओमफ्राय नै बिहामजो आंहा एसे माबा हरनांगौमोनहाय फैसाखौ 10,000सो दंथ'योब्ला हरदोहाय बिहामजो आंहा जि इमारजेन्सि हरथारनांगौ जादों सासे मानसिनो दे आयै जागोन दे आखायाव फैसा फैबोलानो हरफिनगोन आङो सिन्था खालामनाङा दे मिथिबाय नङाबा हाबा मिजिंनाव बिना होगोन दे आङो जागोन दे आयै होआबाबो जागोन र' होमबालाय लायनि आङो दे बिहामजो दे आयौ हाबाब हामथारबायहाय बिहामजोआबो हरनो नागिरबाय फैसाखौ दा हाबा मिजिं थानायाव बिब्लाथ' मोननायानो नङामोन आङो फैसाखौ नांगौब्लाथाय बख'नानै लायदो मिथिबाय 5,000 सोना होखाबाय आङो औ दे जागोन नै माथो आबौ मेहेर नोंसोरबो सौफैबायानो बहाथो थांनायमोन नोंलाय आबै देवानि बाब देवानि नङाहाय मा नै मोनथाय आबौआ बेरायनो लेङैनो बैसिनाव थांना फैदोंमोन आङो खाथियावनो बेनाबो जात दंखायो बिमायखौनो आबैखौलाय आंलाय बिदिनो एदावखायोना हामजा आबौ खबरालाय माबोरै जाखो हजोंहाय आंहाबो नै थांनायानो जायासैना दाथ' एथ' बिदि सिरियास नंला आबै ओमफ्राय डक्टरा बुंखादों नालाय हामसिगोन दे बुंदो दे बिदिबालाय मोजाङानो जाबाय गाव गावनि गोरोन्थियाव बिदि जायो आइ आबौ माथो बुंबावनो नोमाखौलाय बिदिनो बुंनांसिगोनलै गावबो अख्रा नालाय नोमाया गावनि अख्रायावनोथ' मा खालामोलै बियो नै ओमफ्रायो हा नोंदायालाय बोरैथो माथो सोरखौबा लाबोदोंनो बेवाइफोरा आबै आंबो मिन्थिया हाबौ मोनथाया बुंदोंमोन माथो जोंथ' दंगासिनो ना जोंथ' नुवाखै माथो दाबो नों सोरखौबा फैनाय नुदों ओहोथ' मेहेर आंबो नुवाखै दाखौबो नुवाखै आं न' सिङावसो दं नामाथाय उन्दुदों नामा बेखौनो आबौ मोनथाया थौ आरो थौ होननानै लिंबोथारबायहाय आंखौ आबै ओरैनो खेलायदोंसोदां बियो आरो दुस्थ'ना बियो ओरैनो एदावदों बियो जागोनदां होनबालाय बिदिनो गथ'आ आसोल बाजैनि साहा फुदुंनाय लोंथारनोसैबो जागोन दे दे होमबालाय दे फुदुंना लाबोदोलै हनै फंबाय आंना नोंनि साहा फुदुंनाय लोंनोसैबोनो होमबालाय थाथ' आङो फुदुंना लाबोनि
बिबाजैनि साहा फुदुंनाय लोंसैबोनो बियो ओमफ्राय बोरैथो आबौ आदाया सोरबा आलासि लाबोदों होननाया माथो गैया थोथ' दंमारो फालाय जानोलै आबै आरे नोंसोर सफैजोब्बाय दाना ओमफ्राय आंलाय मा खालामबावनांगौ जाखो मा होननांगौ जाखो दा नों मा खालामबाय थाया न' सिङावलाय मेहेरांथ' ओरैनोसो दंमोनलै न' सिङाव ए ओमफ्राय सोरबा फैदों ना मायो आबौ सोरबा फैनो सोरबा आलासि फैदों जोंनाव सोर फैदों आदा रावबो फैयाखैथ' ए बेखौनो सोरबा फैदों होनबाय थादों आबौ मोनथाया बुस्थुखौथ' खिन्थामारबायसो मेहेरजोंसोरबो सफैबायना फात्ताखौनो मोनलायासै आङो थुदोथ' आबौ जोंना बोरै मोनसिनब्रा आदा गावहा मायावबासो गोमोहाबनानै दंमोनदां नांला दे आबौ थुदो ओइ नङालै बिदि ओमफ्राय आदा आंहाथ' नै थांफिनसैसोलै हजोंलाय माबोरै जाखो खबरा जेबो बिदि नंथ'ला एसेबां मानि दे होमबालाय अके होमबा सनामोन दे होमबा ना दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों नै जोंहा थांथ'नोसैलाय आरोना दे जाबाबो जायाबाबो नायसाबदो लोगोफोर बेखौनो उफाय गैया गाबोननो खावब्ला नुजाफैफिनसैलाय आरोना ओमफ्रायथ' मौसुमि थेंकिउलै आंनि बुंनायखौ मोजां मोननायनि थाखाय आरोना ओके आंनि जिउ दे होमबा सनामोन आं थांथ'नोसैलाय गुड नाइट बाय नोंसोरथ' ओमफ्राय आंखौ बावथारबायब्रा ओमफ्राय दुइट नोंखौलाय सोर बेबायदि खामानि मावनो थिनाब्रा दा बुजिबायलै आङो जेराव थांनानै दे होमबालाय मोजाङानो बयनिसिमबो लाभ इउ